हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो जथाय रादाब होनो नागिरदों। बे जाहैबाय 10 जानुवारिनि आरो बाहाय गासै 10टा खौरां नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। बिदि फारि फारि मा दं नोंथांमोना नायलांदिनि। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन गोजोनथाव बाथ्राद्रि सनितपुर जिल्लानि ढेकियाल गामिनि मिस बिनिता बसुमतारी बिथाङा आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटिनिफ्राय हेमाट'ल'जि बिफानाव PhD एबा डक्टरेट अफ फिल'सफि डिग्री आवग्रिनो हानाय जाबाय। बिथांनिसिम गोजोननाय बावहरनाय जाबाय। बिनिफ्राय दङ नाम्बार 2आव चिरां जिल्लानि मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बेखेवफिनबाय। खौरां मोननाय बादिब्ला साननैसो बेखौ बन्द' खालामथ'दोंमोन आरो सनिबारखालि बिथांमोना बेखौ बेखेवफिनबाय होननानै फोसावदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 3आव गुवाहाटि गोजौ बिजिरसालिया गोदानै गाहाय बिजिरगिरि थिसनबाय। बिथाङा जादों सुधांशु धलिया आरो खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा उत्तराखन्डनि गोजौ बिजिरसालियाव गागि बिजिरगिरि हिसाबै बिबान दंमोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव बिटिआर ओनसोलाव थानाय खौरांगिरिफोरनो 10 कौटि रांनि अनसुंथाइ होगोन। बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथाङा। खौरां मोननाय बादिब्ला सनिबारखालि क'क्राझारनि बिगियान फरायसालिमायाव खौरांगिरिफोरनि खुंफुंनाय मेलाव बाहागो लानानै बिथां प्रमद बर'आ बे बाथ्राखौ बुंदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 5आव आइजोफोरनि थाखाय सांग्रांथि जे गुवाहाटीनि रुपनाथ ब्रह्म IBSTआव अरुणाचलनिफ्राय फैनाय 3 हिन्जावसाखौ दुथां सासेया गाज्रि आखु खालामदों। खौरां मोननाय बादिब्ला बेयाव आइजोफोरा बै दुथांखौ रायजोफोरनि गेजेरावनो लाजि फोनांफिनदों आरो निमाहा बिहैनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 6 बाहाय दं आसाम सरकारनि ग्रेड 4 बिबानाव साख्रि मावग्राफोरनि थाखाय गाहाम खौरां। खौरां मोननाय बादिब्ला बावैसो सम उनावनो सरकारा बिथांमोननो खादि खुन्दुंनि जि होगोन होनना बुंदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 7आव बाक्सानि तामुलपुरनि नाग्रिजुलियाव धनसाम शर्मानि न'आवनो दुथांफोरा स्कुटि सावनानै होलांदों। खौरां मोननाय बादिब्ला गाज्रि सुबुंफोरा सिखाव खालामनो नाजानायावनो न'नि मानसिया मिथिदों आरो ओंखारदों, नाथाय बेयावनो सिखावफोरा स्कुटियाव अर लागायो आरो खारलाङो होनदों। बेनिफ्राय दं नाम्बार 8आव जौ फेनानै बिसि आरो फिसाजोखौ बुथारदों सासे सुबुङा। रायजोफोरनि बुनायाव फिसायाबो थैनो गोनां जादों। बे जाथाया जादों तिनसुकिया जिल्लानि दैदाम मुंनि मोनसे हालामाव। जाथायनि बागै मिथिनायाव फिसायनि मुंखौ जितेन सावथाल होनना मिथिनाय जादों। बेनिफ्राय दं नाम्बार 9आव जोबोर गाहाम खौरांदि बिटिआरआव सरकारा गोनां नम्बरफोर फोसावदों। बेयो मा जानो हागौ नोंथांमोना नुगोन। बाहाय दङ PMAOY, MGNरेगा, बेनिफ्राय स्वच्छ भारत, बेनिफ्राय रेशन कार्ड आरो आयुष्मान भारत PM किसाननि बागै अजद खालामनांगौब्ला नैबे गाहायाव होनाय नाम्बाराव जगाजग खालामनो हानाय जागोन। नों नङाबा मोनसे बाहाय बिथांमोना मोनसे वेबसाइट फोसावदों, बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाब्लानो जाबाय। दा बेयाव डायेल खालामनानै नोंथांमोना गासै कमप्लेनखौ हरनो हागोन होनदों। नाथाय बाहाय मोनसे गोनां सांग्रांथि होदों जे नंखाय बाखाय आरो जानला मोनला जुक्ति तर्क खालामनो थाखाय बेयाव नाम्बाराव कल खालामबा बेखौ दाननाय जागोन होनदों। गोसोआव लानो गोनां जायखिजाया नैबे नाम्बार गोनांथार, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय दङ नाम्बार 10आव नासानि मोनसे गोनां एफ अर्टेमिस नेक्स्ट जेन स्टेम मुन टु मार्स मुंनि मोनसे एफ बानायनो नाजानायाव भारतनि सासे फरायसाया टीम बानायनानै दैदेननो हानाय जादों होनदों। आरो खौरां मोननाय बादिब्ला बिथांखौ हारियानानि गुरुग्राम हालामनि अर्जुन जैन होनना मिथिनाय जादों। दा बेखिनि दिनैनि थाखाय गासैबो खौरांफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।